Hello everyone. खुलुमबाय लोगोफोर. दिनै आङो मोनसे मिथिनो मोनै जायखौ जोङो नुयोल' खोनायोल' नाथाय मिथिनो मोना आरोना. थ' दिनै बेनि बेलायाव नुनानै दिनै आंहा 65थि फोरबोनि जिथु दिन्थिफुंसालि हाबाफारि बेवहाय नुनो मोनदोंखि बेलागुर सावनाया मा जायो आरो मानो थाखाय सावो बेखौ आङो एसे बाबुमोनहा फोरमायनो हागोन ना? आं फैबाय थादोंमोन आरोना. मिथियो जाखिनि मिथियो एसे अननानै खिन्थादो. बेलागुर जेनेबा बे साब्रै बेलागुरखौ सोर मानि थाखाय सावो आरोखि? बेयाव गोजाम माबाखौ माबा खालामनाय बायदि जाहैयो. सावगार हरनाय बायदि. ओमफ्राय बेवहाय बेलागुर बे होनो राजखुंगुर. सोर गिदिरसिन जाखो? बेलागुर राजा. बेलागुर राजा. बेलागुर रानि. राजखुंगुर फिसाजो. ओमफ्राय बे बुस्थुखौनो आं सानबाय थायो आरोना. मानि थाखाय मा मिनिं दं बेखौ सानो आरोना. फोथायनाय जायो आरोना. बेखौनो सानबाय थादोंमोन. थ' नोंथांमोनाबो नायनानै लादो. बे जाहैबाय मागो फोरबो फालिनायाव जिदिनाखि जोंहा मागोखौ सेथि दिनखालि जेनेबा बेखौ सावगारो. बोसोरसालिया जोबलांनायाव सावनाय जाहैबाय आरोना. बोसोर गोदानखौ बिदाय हरनानै गोदान बोसोर बरायनाय बायदि माइरं गोदाननि जाहैबाय आरोना. बे हिसाबै थ' दे थेंक इउ सै. आं एसे मिथिनो मोनसिनगोन खोमा सानबावनानै फैदोंमोन आरोना. थ' जिखिनि मिथिबाय गोजोननाय थाबाय. आरो नैबे न'आ लावखार बादा बाहायोमोन आरोना. बेखौनो जों देखायफिननाय जादों आरोखि. दे जोबोद गोजोननाय थाबाय. बेखौबो मेनानै जालायो नामा बिदिनो? बर्थमान श'नि थाखाय माबा लावखारफ्रा बेबायदिनो लाबोनानै ना माबा माबि सावनानै जायोमोन ना. दे नोङो थिगानो जादों दे. दे जोबोद गोजोननाय थाबाय जिखिनि मिथिनो मोनबाय. थ' बे जाहैबाय बर'नि न'खर आरोना. बाथौ धोरोमनि. नोंसोबाव आरोना. नोंहा मा खालामदों? फट' लादों? आंलाय बे न'खरनि मालिक नामा बेहालाय दिन्थिफुंसालिनि मालिक नामा सानदों. बाख्रि खानाय बाख्रि आरो बाख्रि आगा. ओरैहाय सिथाव फिथा एवनाय बर'नि मागो फोरबोनि आरोना. जोबोद मोजां जादों दे. गुदुं मोनजालायबावगोनसो खोमा. मोनजालायगोन बायदि मोनबावबायसो आङो गोथावनो. माइया मा माइ सोखो देग्लाय? माइब्रा एसे जोसा मोनखोना मोनजा देग्लाय? जोसाखौ बारा मोनासै. जोलैनि आन्थाल' जाहैबाय. बेहा मानि फिथा जाखो? माइब्रानि फिथा. एन्थाब होनो बेखौ एन्थाब. दे आंहा बर'नि न'खरनि ओरै जे साइडआव जे मागोनि बै बेलागुर सावदों. बे बेलागुरखौ मानो सावदों आरो मानि थाखाय सावो बेखौनो मिन्थिनो लुबैना फैदोंमोन आं. दे जिखिनि मिथिबाय गोजोननाय थाबाय दे. थ' नै बर'नि न'खराव जोंहा नै बिबोनाङा जि मोजां सासे मालिक जानानै थाफैबाय. बिराद मोजां न' लुदों. बरमानि बिश्वहरि मन्दिर आरो जोंनि बर'नि बाथौ धोरोमनि न'खर. गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि फालन खालामबोनाय नालाय बेफोरखौ दिन्थिफुंसालियाव दिनै दिन्थिनो मोनबाय.